सोमदोन आदा, सोमदोन आदा। सोरथो एथ'ग्राब हराव गाबज्रिफैबाय थाखोलै? ए रावबोआनो गैया माथो, सिमांसोमोन नामा? सिमाङानोमोन खोमा, एथ' मोजां उन्दुदोंमोन। सोमदोन, ओइ सोमदोन, न'आव दंना गैया जाखो? ओंखारबोलाय फिसा, ओंखारबो। सोमदोन, ओइ सोमदोन। सोर जाखो एथ' बेरेफुंजानि दावराव जाफैबाय थाखो? ओंखारबोलाय फिसा, ओंखारबो। ए माथो आनै माल'थिसो माथो, मानोथो एथ' फुङाव नुजाफैखो? माबाफोर बाथ्रा दंमोन नामा? गिदिर बाथ्रायानो जादों सोमदोन, बेनिखायनो नोंनि खाथियाव फैदों। जोंहा बिरदाव फिसाया मैया फुंनिफ्रायनो गैया, हरावबो फैयाखै, बबेयाव थांना थाहैखोथाय? सेंग्रा मानसि सोरबा लोगोनाव गैया बि, नों हंला मोनहानाव थां, हंलाजों बेजोंसो लोगोसे बेरायबाय थायो, बिस्रानावनो थाथारगोन। गैया बिस्रानावबो, हंलायाबो गैया। मैया फिथाइ लायनो होननानैसो हाग्रा फारसे थांदोंमोननो, हंला बिमाया बुंदों। बिनिफ्राय न'आव फैफिनाखै। नों एसे नायनानै होलाय सोमदोन फिसा, जोंहा बिरदाव आरो हंलाया बबेयाव दं? माबाफोर खैफोदावथ' गैया? आंलाय माबोरै नायनो हानांगौ? जिंगासिनो नाङा, नै बिसोर दायो देरबाय, सेंग्रा जाबाय, आंनिफ्राय एथ'ग्राबो उन्दै नङा बिसोर, बोसोरथामल'सो उन्दै। आंलाय बे सेंग्रा मानसिखौलाय बबेयाव नागिरहैनांगौ जाखो? नोंखौ आं नागिरहैनो होआखै, नायखांनानै होनोसो बुंदों। नायखांना होनो? आनैया माबा आंखौ अजा बोराय सानबाय नामा नायखांना होलाबायनो? आनैयाबो आरो मा मा बाथ्रा बुंलाबायो आरो। खफ्रि आइनो नों माथो बोरमा फिसा गोमानायखौ नागिरना होदोंमोन? खफ्रि आइयानो बुंदों नोंनाव नायखांनो हानाय गोहो दं। नायखांनो हानाय गोहो? खफ्रि आबैया बुंदोंमोन बिनि बोरमाया बे जायगायावनो दंमोन, अब्ला बिनिफ्रायनो गोमादों आरो बोरमाया। बबेथिं थांनो हाथावना जाखो बे बोरमाया? दानिया आंनि दोनखुमाना दोननाय गोहोखौ बाहायनांसिगोन बे बोरमाखौ नागिरनो। अम मंगलाय मंगलाय खाखथु। अ बे बोरमाया बिथिंजायसो थांदों, बिदिब्ला थदो, अब्लालाय आंबो बिजानो थांनोसै। अ नों बेयावसो दं बिदिब्ला, फै फै न'आव थांनोसै फैदो। साबायखर फिसौ, आंनि बोरमाखौ नागिरनानै होनायनि थाखाय। नाथाय नों बेखौ बबेयाव नागिरनानै मोनखो? आबै, बेयो आंनि मोनसे गुमुर बाथ्रा, नों रावनोबो खिन्थानो नाङा दै। आंनाव मोनसे दोनखुमाना दोननाय गोहो दं, आं नायखांनो गोरों। बे बुरिया धेमालि बुंनायखौबो बुजियासै आरोना, गसायासो मिथिसै आरो बे बाथ्राखौ सोरनो सोरनोबा खिन्थाखो। सोमदोन, मा सानबाय थाखो? अ आनै, जेबो सानाखै। दानिया आं मा बुंबावनांगौ जाखो? आं नायखांनो रोङा होनब्लाबो मानिखानाय नङा, थगायनांसिगोन। माबा आनै, आं ओंखाम जाग्रोनोसै, बेनिफ्राय नायखांनोसै। मैयानिफ्राय ओंखामखौनो जायाखै। दे जाग्रोना ला, आं बेयावनो जिरायथ'नोसै। आनै नों न'आव थांदो, आं बिरदावा बबेयाव दं मिथिब्लानो बेखौ लायना फैगोन। आंबो थांफागोन नोंजों। साला बिमाखौ बुङालासिनो अबाव थांना थाहैखो बे? बिगुर बेदलाब होगोन आं बिखौ। बियो बेयाव थाबाय थाब्ला आंहा गैला आरो, जोबोद लासिंसिन जागोन। बेखौ जेरैबाबो बिनिफ्राय थिनहरनांगोन। माबा आनै, आं दानो नायखांना होनोसै बिरदावा बबेयाव दं। मानो, मा जाखो? नों माथो ओंखाम जाग्रोयोनो? नोंथांखौ बेबादि नेहोबाय थानो बाबाय आं आनै। गिदिर मानसिखौ बेबादि नेहोबाय थाब्ला जोबोर अपमाननि बाथ्रा जागोन, बेनिखायनो नोंथांनि खामानिखौ मावनानै होग्रोनोसै आं। सोमदोना मेगन मिसिबना माबा माबि जानला मोनला मन्थ्र फरायनायसै। दसे बिदिनो खालामफ्लानानै बिरदावनि बिमाखौ बुंबाय, नुबायना आनै माल'थि नोंसालानि आखलखौ? मा जाखो सोमदोन, बबेयाव दं दायो बिरदावा? मा बुंबावनो आनै, बिसोर सानैबो बै हाग्राखौ बारनानै रतनगुरि गामियावसो दंहैयो। रतनगुरि गामियाव? बे हाग्राखौ बारनानै गामिबो दंलायलायो होनबा? आंथ' खोनादोंमोन बे हाग्राया गोजानसिम दं आरो जोंनि गामियानो जोबथा गामि। दं आनै दं, नों थांफेराखै नालाय मिथिया। आं खेबसे थांखांबाय बै रतनगुरि गामियाव। दायो बैयाव बैसागु फोरबो जागासिनो, बेखौनो नायनो थांदों बिसोरो। बैसागु फोरबो? नाथाय दाथ' सावन माससो सोलिगासिनो, सावन मासावलाय माबोरै बैसागु फोरबो जाखो? जायो आनै जायो, नों मिथिया बेफोरखौ बाद हो आनै। नोंसालाखौ लायनो गोसो दंना गैया? दं दं, थरो दानो थांनोसै। इस आनै, नों बेबादिनो थांगोन आरो? बिदिनो थाङाब्ला माबोरैथो थांनांगौ? आनैया एसेबो बुजिथारा, बैयाव बैसागु फोरबो जागासिनो, गोबां मेरला मानसि जागोन। नों बेबादिनो मैलानो थांगोन आरो। एसे देलायना फैथां, नों देलायबाय थाहैथां, आंबो देलायना लानि। आं देलायखांबा नोंखौ लिंहैगोन। दे होमब्लालाय, आं देलायना थाहैनोसै। दानिया आं मा खालामबावनो? बे मालथि आनैयाथ' ओंखारनानै नेबाय थाखागोन। माबा मोनसे साननो नांसिगोन। मोनसे खामानि मावनोसै, आं साननैसो बबावबा थाखुमानानै थाहैनांसिगोन। सोमदोन आदा, दरजाया खुलि। सोमदोन आदा, दरजाया खुलि। आरो सोर फैलाखोलै? बाबायलै आं, मानसिफोरखौनो ग्रोब ग्रोब मोनफैबाय थायो। मा नांगौ जाखो? नै माथो रावबोआनो गैया माथो। गाहायाव नाय सोमदोन आदा, गाहायाव नाय। आय' बिरदाव, नोंसो मानोथो एथ' गाहाय जाखो? मा आसरित जाखो नों बिरदाव? गाहाय मानसि नुदोंमोन नोंथ', माथो गाहाय मानसिनोबो आरो गाहाय जाबाय माथो। फा माबोरैथ' बिदि जाखो? जादु गोरों जाबाय नामा नों? मा जादुगर जानोब्रा दा, फिथाइ जानानैनो बेबादि जाबाय। फिथाइ जानानै? बिनिफ्राय नोंनि माथो मा जाखो? गोरलै गथ' बायदिसो जाबाय माथो। गोरलै गथ'? आं माथो जेबो सोलायनाय मोनाखै। दे बेफोरखौ दोनथ', नों आंनो बुंनाय दे, नों माबोरै बिदि जाखो? मा बुंबावनो आरो सोमदोन आदा, मैया फुङाव हंलाजों आंजों बै हाग्रायाव थांदोंमोन। बैयावनो जों गोमोथाव फिथाइ थायनै नुबाय। फिथाइया जोबोर जोंख्लाबना दंमोन। जों खानो नागिरनायाव सासे सादु बोराया खानो बादा होफैदोंमोन। मानि थाखाय खानो नाङा सोंनायाव जेबो बुङालासे सादुआ थांबाय। सादुआ थांखांनानै जों सानैबो फिथाइखौ खानानै जाबाय। नाथाय जानाय लोगो लोगोनो आं जोबोर फिसा जालांबाय आरो हंलाया जोबोर गिदिर जालांबाय आरो हाजो थिखिनिखौ खेबसेनो फिनज्राब बारनानै थांबाय। मा खालामनो मा खालामा जेबो लामा मोनासै। बै सादुखौ नागिरनो लाबाय, नाथाय बै सादुआ जोबोर गोजानाव मोनहैबायमोन। बै सादुआ बिनि बागै थारैनो मिथिगोन आरो बै सादुआनो आंखौ गिदिर बानायफैनायनि लामा दिहुननो हागोनदां। आं बै सादुखौ लोगो हमथारनांगोन सोमदोन आदा। अ, बाथ्राया अब्ला बिदिसो। नों आंखौ बै सादुनि खाथियाव थांनायाव मदद खालामलाय सोमदोन आदा। आं हारसिंनो दायो जेबो खालामनो हानाय नङा। गोबां एम्फौ एनला दं। आं बैयाव मोनहैगौ मानि सोरबा एम्फौनि उदैयावसो थाहैगोन। आं मैया हरावबो फैदोंमोन, नोंखौ गाबज्रिदोंमोन, नाथाय हरखाब मासे बेमाया आंखौ जोबोर होसोबाय। हरसे मानि थाखोमानानैसो थानांबाय आं। मैया हराव गाबज्रिनाया नोंसोमोन, बेनिखायनो बायजोआव ओंखारना नायब्लाबो रावखौबो नुवाखैमोन। जिंगासिनो नाङा दे बिरदाव, आं नोंखौ मदद खालामगोन। बे गामिनि मुङा जाबाय बासागुरि, हाजो जोंनि गंसे समायना गामि। बिरदावा सोमदोननो बुंनायसैदि गावसोर हंलाजों बिजों हाग्रानि बबे जायगायाव बै जोंख्लाबनाय फिथाइखौ जादोंमोन। बिसोर दानिया आगान सुरलांनायसै हाग्रा फारसे। हाब, बे सोमदोनालाय मानोथो एथ' गोबाव खालामखो, दाबो फैयासै। ओइ अनजालि आयं, ओजों फैलाय। मा जाखो आयं? आयं थांलाय थां, नों सोमदोन आदाखौ आंखौ गोख्रै लिंहरदों बुंहैलाय। आंखौ लामायाव नेगासिनो दं बुंहैथां। जों दाबसे जायगायाव थांनांगौमोन। सोमदोन आदाया न'आव गैयानो, बियो बैथिं थांबाय। बैथिं थांबाय? नों माब्ला नुखो? दासो आं फैबाय थानायाव लामायाव लोगो मोनदों। बियो बै हाग्रा गिदिरथिं थांदों। आयं, आं थांनोसै, समायना मोना गेलेगासिनो, आंबो गेलेनो थांनोसै। दे आयं थां, दे थां। आंखौ गारनानै हारसिं थांबाय आरो सोमदोना। र' फैथों र', सानैखौबो बिखुं बेदलाब होगोन आं। नोंसोरथ' मानो बेबादि फिथाइखौ जानांगौ? बिनि सायाव बै सादुआबो नोंसोरखौ बादा होदोंमोन। जाफ्लांबायबा माथो खालामबावनो, आंनिनो गोरोन्थि जाबाय। आंनो हंलाखौ लिंनानै लांदोंमोन हाग्रायाव फिथाइ लायनो होननानै। हंलायाबा दाबा बबेयाव दं, मा हालोदाव दं? फिथाइ। फिथाइखौ जानानै नों जोबोद फिसा जाबाय। अब्ला हंलायाथ' गिदिर जादोंब्ला जोंनिफ्राय जोबोद गिदिर जाखागोन ना? जों बेखौ माबोरै नागिरना मोननांगौ आरो नागिरना मोनब्लाबो माबोरै बेखौ फिसा खालामफिनगोन? बिनि बागै आं जेबो मिथिया। बै साधुखौ लोगो मोनबानो हामबाय दे, नङाब्ला आं माब्लाबाबो गिदिर जाफिननो हानाय नङादां आरो हंलायाबो फिसा जाफिननो हानाय नङा। नों जिंगासिनो नाङा दे बिरदाव, बे साधुखौ लोगो मोनगोन। बिनि बे हाग्रायावनो आश्रम नङाब्ला न'साफोर थानो हागौ। नङाब्ला मानो हाग्रायाव फैगोन बेलाय? नङाबा दन्दरफोरबो थानो हागौ। जों फारसेनिफ्राय नायजोबलांनांगोन। सोमदोन आरो बिरदावा आवगायलांबाय थानायसै। बिसोर सानैबो नोजोर होलांबाय थादों अबावबाफोर न'साफोर नुनो हागौ नामा होननानै। बिसोर नागिरदोंसो नागिरदों, नाथाय मोनासो मोना। सोमदोना थाबाय थाबाय जोबोर मेंबाय। बिरदाव फंबाय, दसे जिरायना लानोसै। आथिङा साजोब्बाय माथो, मेंनायबो मोनबाय। बेयावनो दसे जिरायना लानोसै। हाब सोमदोना दा एथ'ग्राब थाब मेंबाय आरो जोबोर अलसियालै नों, दाबो हाग्रा दखरसेखौनो थाबायाखै दानो मेंबाय। आं माथो एसेबो मेंनायखौनो मोनाखै। नंगौथ' आरो, मालायनि सायाव थानानै फैदों, बबावथ' मेंगोन। नों गनाय नङा, मोजां जाफिनब्लाथाय दाउजों सबायजों बोथिसे थेब्रे ब्रां ब्रां जाहोनांगोन बिरदाव। नों जिंगासिनो नाङा सोमदोना दा, नोंनो आं गोथाव गोथाव जाहोगोन। आंनि खामानिखौल' मावनानै होग्रोदो। नोंनि खामानिया जाबाय होननानै हमनानै लाखादो। सोमदोनमोना दसे गोबाव जिरायना लायो आरो दावबायनायखौ जागायफिनो। गोबाव थाबायबाय, थेवबो बिसोर जेबोखौनो नुवाखिसै। दन्दर ना सोरनिबा न'सा। सोमदोन आदा, बे साधुआ बेयाव गैयानो खोमा, हाग्रायाव फैथ'दोंमोनसो खोमा। जों हाग्रानि जोबोर सिङाव हाबबोथारबाय, थेवबो दाबो बेखौ लोगो मोनाखै। मोनगोन र' बिरदाव, नों जिंगासिनो नाङा। नों बै साधुखौ हाग्रायाव हाबलांनाय नुदोंमोनब्लालाय? औ, नुनायालाय नुदोंमोन। अब्लालायनो ससे थांबावनोसै। सोमदोना आरो आवगायलांनायसै। दानिया बिसोर हाग्रानि जोबोर गेजेराव मोनहैथारनायसै। बिसोर बायदिसिना जुनारनि गाबनायखौ खोनानो मोननायसै। सोमदोन आदा, बेनिफ्राय थांफिननायानो गाहाम जासिगोन खोमा। दायो आं गिनायसो मोनबाय, जों हाग्रानि गेजेरथाराव मोनफैबाय खोमा। गामियाव थांनानै सोंहैनायानो गाहाम जासिगोनदां साधुनि बागै। बिरदाव, दानिया आंनि दोनखोमाना दोननाय गोहोजोंसो साधुखौ नागिरनो नांसिगोनदां, नङाब्ला जानाय नंला। मा दोनखोमाना दोननाय गोहो जाखोलै? नायबाय थाब्रा। अम मंगलाय मंगलाय खाथु। सि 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 सि, मा खालामलाबायखोलै लेथ्रा फेथ्रा। नुबायना बिरदाव, खुदिया बैथिंजाय थांदों। थारमाने साधुनि न'आ बैथिंनो। खुदैया जिथिं थांदों बिथिंजायनो साधुनि न'आ थागोन आरो। मा लेथ्रा फेथ्रा गोहोलै आदा नोंनिया। हे इसोर, साधुनि न'आ बिथिंजाय थाब्लानो जाबायलै, नङाब्ला जोबोर लासिं सिं जागोन। सोमदोनमोना खुदिया जेथिं थांदोंमोन बे फारसेनो आगान सुरलांनायसै। ससे थाबायनानै थारैनो बिसोर गंसे फिसा न'सा नुहुरबाय। बे न'सानि खाथियावनो सासे साधुआ बिफां सिङाव जिरायनानै दंमोन। बेखौ नुनानै बिसोर सानैबो जोबोर गोजोनबाय। हनै आदा, बै साधुआनो जोंखौ फिथाइ जानो होयिया। जों नागिरना मोनमारबाय आदा, नोंनि लेथ्रा फेथ्रा गोहोआ खामानि फैबायथ'। साबायखरलै गसाइ, मारैबा ग्रोब मिलायना होथारबाय। खुलुमबाय साधु बाबा। जै जाथों फिसा, बेथ' हाग्रा गेजेराव मा नागिरना फैखो नों? साधु बाबा, आंनि सानै लोगोआ गोमोथाव फिथाइखौ जानानै गिदिर फिसा जाबाय। मा बिसोर बै फिथाइखौ जामारबायसो? आं बिसोरखौ जानो नाङा बुंखादोंमोन। आंखौ निमाहा होदो, आं जोबोर गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। आं नोंसोरखौ बुंखादोंमोन बै फिथाइखौ जानो नाङा होननानै। बेखौ निमाहा होदो साधु बाबा, बियो गावनि दायाव जोबोर फस्थायबाय थादों। जा जालांबाय जानानै थांबाय। नों थार बाथ्राखौनो बुंदों, जा जाबाय जानानै थांबाय। दायो जों जालांनाय जाथायनि सायाव सावरायस्लायस्लाय बे जेंनानि लामाखौ दिहुननांगौ। नोंथाङा बेखौ मोजां खालामनो हागोन नामा? आं बेखौ फाहामनो हानाय नङा, नाथाय बेखौ फाहामनो मुलिखौ बबेयाव मोनगोन बुंनो हागोन। नोंसोर गावनो बै मुलिखौ लायनांगोन। नोंथाङा बै जायगायाव बबेयाव दं खिन्थादोल', दानो थांनानै लायनानै फैनोसै जों। नोंसोर जेसेबां गुरै सानदों एथ'ग्राब गोरलै जानाय नङा मुलिखौ लायनाया, मानोना बै मुलिया सासे रायखसिनि खाथियावसो दं। रायखसिनि खाथियाव? अब्ला मा बे रायखसिजों खमलायनांगोन नामा, ना बेखौ बुथारनो नांगोन नामा? बै रायखसिखौ जों सरासनस्रा सुबुङा माब्लाबाबो फेजेननो हाया। अब्ला जों माबोरै मुलिखौ मोननो हागोन? बिनिफ्राय मुलिखौ लायनो नोंसोर बिनि मोनसे खामानि मावनानै होनांगोन, अब्लासो मुलिखौ मोनगोन। आरो जुदि नोंसोर बिनि खामानिखौ मावा होनो एबा मावनानै होनो हाया, नोंसोर बेजोंनो मन' जागोन। बिसोर सानैबो साधुनि बाथ्राखौ खोनानानै गोमोबाय। दानिया बिसोरनाव जेबो राहा गैला, थाङाब्लाबो जाला, थांब्लाबो खामानिखौ हाया, मावा होनब्लाबो रायखसिजों मन' जागोन। दानिया खालामब्लाबो खालामनो मा खालामनो? साधु बाबा, जेबो गुबुन लामा गैला नामा बिनि अनगा? बिनि अनगा जेबो गुबुन राहा गैला, नोंसोर बै रायखसिनिफ्रायनो मुलिखौ लायनांगोन। नोंथाङा जोंनो खिन्थादो बै रायखसिया बबेयाव थायो। नोंसोर बिनिफ्राय खोलाथिं थांबाय था, अब्ला नोंसोर बे हाग्रानि जोबथा सिमाखौ मोनगोन। बिनि उनाव नोंसोर बायदिसिना गाबनि बिफां लाइफां नुगोन, हाग्रा नुगोन। बिनिफ्रायनो बै रायखसिनि हाग्राया जागायो। बे हाग्रायावनो मोनसे दन्दर दं। बै रायखसिया दन्दरावनो थायो। नोंसोर मुलिखौ मोनब्ला बिनो एसे दौना हो आरो एसेखौ बै सासेनि थाखाय दोन। मैया गिदिर मानसि सासे बारनानै बै रायखसिनि हाग्रा फारसे थांनाय नुदोंमोन आं। बेनो जानो हागौ नोंसोरनि लोगोआ। दानिया नोंसोर थांदो थां। नोंथांनि जोबोद जोबोद साबायखर। दानिया सोमदोनमोना रायखसिखौ नागिरनानै थांनायसै। सादुआ जेरै बुंदोंमोन बिसोर बेबादिनो मोनलांबाय थादों। बिसोर बै बायदिसिना गाबनि हाग्रायाव हाबहैयो आरो दन्दरखौ नागिरनो लायो। बिसोर ससे थांनानै दन्दरखौ नुमारबाय। दन्दर सिङाव हाबनानै नायहैयो, अब्ला नुयो रायखसिया जिरायना दं। ओइ मानसि, नों मानो बेयाव फैदों? गावनि जिउखौ अननाय गैया नामा? थैनायखौ गिया नामा नों? आं बेयाव आंनि लोगोनि थाखाय मुलि मोनसे लांनो फैदों। नोंथाङा जोंनो बे मुलिखौ हरदो। आंनिफ्राय जिराद लांनोबा आंनो मोनसे खामानि मावना होनांगोन। आंनि खामानिखौ मावनो हाबासो बेखौ मोनलांगोन नोङो। मा खामानिखौबो मावनो होसैलै। जागोन दे, नोंथाङा जोंनो खामानिखौ थिनदो। जा खामानि थिनो बेखौनो मावगोन जों। अब्लालाय था, नों आंनो गोथाव आदार संनानै लाबो। बेथ' जोबोर गोरलै खामानि। र' दानो संहैनोसै आं। संग्राया बबेथिं दं खिन्थादोल'। संनानैथ' लाबोगोन, नाथाय आं गोथाव मोनाबा नोंसोर नागिरनाय जिरादखौ मोननाय नङा आरो नोंसोरनो आंनि आदार जानांगोन। बे फिसा मानसिखौ आंनो होलांथ'। संग्राया बैथिं दं। आंखौबो लांफा नोंजों, बे रायखसिया आंखौ गालांनाङा। नों गिनो नाङा, आं दसेनो फैफिनगोन। दसे रायखसिजों थाथ'। थां थां। सोमदोना दानिया रायखसिनो आदार संनो लानायसै। दसे उनाव सोमदोना आदारखौ संनानै लाबोनायसै। रायखसिया आदारखौ जानानै नायनायसै आरो जोबोद गोथाव मोननायसै। बे आदारा जोबोद गोथाव मानसि। आं नोंनि बे आदारखौ जानानै जोबोद गोजोनबाय। नै मानसि, नों जा मुलिखौ नागिरदों आंनि दरखं मोखाङावनो मोनसे फिथाइ दं। बेखौ जाब्लानो बे फिसा मानसिया आवगोलनि महराव फैफिनगोन। नोंथांनि जोबोर साबायखर, नाथाय नोंथाङा जोंनि लोगोनि बागै खिन्थानो हागोन ना, जाय जोबोर गिदिर बिथिंजायनो थांदोंमोन? नोंसोर बेखौ ससे थांब्लानो मोनगोन। बिरदावा फिथाइखौ जानानै आवगोलनि बायदि जाफिननायसै। बिरदावा जोबोर खुसि जानायसै। दानिया बिसोर हंलाखौ नागिरनो थांनायसै। लोगोसे हंलानोबो जाहोनो फिथाइ थाइनैसो लाफानायसै। हाबाब, गिदिर मानसि नुदोंमोन। एथ'ग्राब गिदिर मानसि दिनैसो नुदों। हंला, नै नों बे फिथाइखौ जादो, अब्लासो मोजां जाफिनगोन। हंलाया खुबै हरनायखौ मोजां मोनासैदां। मा नायबाय थाखो, खारदो। बिरदाव, आंनाव मोनसे सोलो दं। नों बेयावनो थाथ', ओंखारनो नाङा। थदो, दानिया न'आव थांनोसै।